मोनसे दुखुनांथाव खौरां माहारियारि थाखोआव एथलेटिक गेलेनानै सनानि मेडेल देरहाबोनो हानाय लीलावती दैमारिया बे बुहुमाव गैलिया। थारैनो दुखुनांथाव। दिनै फुंबिलिनि 8 रिंगा 10 बाजिसोआव लीलावती दैमारिया बे बुहुमखौ नागारलांबाय। लीलावती दैमारिनि अबथिरा रुंसारि जानाया ओनसोलाव जोबोद दुखुनांथाव थासारि लाबोदों। लोगोसे बियो मोनसे बर' हारिनि थाखाय जोबोद खहा। बर' हारिनि गेजेराव एबा ट्राइबेल माहारिफोरनि गेजेरावनो गिबिसिन माहारियारि थाखोआव एथलेटिक गेलेनानै सनानि मेडेल देरहाबोनो हादोंमोन लीलावती दैमारिया। मोनसे समाव बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव थासारि लाबोदोंमोन लीलावती दैमारिया। नाथाय दिनैनि दिनाव लीलावती दैमारिया अबथिरा जिउ गोमानानै गासै बर' माहारिफोरनि गोसोआव दुखु होलांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला लीलावती दैमारिया गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दंमोन। फाहामथाय लादोंमोनब्लाबो गाहाम थासारियाव फैनो हायाखैमोन लीलावती दैमारिया। बेरामजों नाख्रेबजानानै गोबाव समनिफ्रायनो सिखारनो हाया जाना दंमोन लीलावती दैमारिया। आरो बेबायदिनो फैयै फैयै दिनै जोबथा हां बोबाय। मख'नो गोनांदि लीलावती दैमारिनि फिसाय सनातन बसुमतारियाबो माखासे दान सिगां जिउ गोमालांबाय। बेजोंनो लोगोसे आरोबाव नायल' जाल' सासेल' फिसालायाबो गोबाव बोसोर दासिमबो बेरामाव गोग्लैनानै दं। थारैनो जोबोद दुखुनांथाव। मोनसे दुखुनांथाव खौरां माहारियारि थाखोआव एथलेटिक गेलेनानै सनानि मेडेल देरहाबोनो हानाय लीलावती दैमारिया बे बुहुमाव गैलिया। थारैनो दुखुनांथाव। दिनै फुंबिलिनि 8 रिंगा 10 बाजिसोआव लीलावती दैमारिया बे बुहुमखौ नागारलांबाय। लीलावती दैमारिनि अबथिरा रुंसारि जानाया ओनसोलाव जोबोद दुखुनांथाव थासारि लाबोदों। लोगोसे बियो मोनसे बर' हारिनि थाखाय जोबोद खहा। बर' हारिनि गेजेराव एबा ट्राइबेल माहारिफोरनि गेजेरावनो गिबिसिन माहारियारि थाखोआव एथलेटिक गेलेनानै सनानि मेडेल देरहाबोनो हादोंमोन लीलावती दैमारिया। मोनसे समाव बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव थासारि लाबोदोंमोन लीलावती दैमारिया। नाथाय दिनैनि दिनाव लीलावती दैमारिया अबथिरा जिउ गोमानानै गासै बर' माहारिफोरनि गोसोआव दुखु होलांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला लीलावती दैमारिया गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दंमोन। फाहामथाय लादोंमोनब्लाबो गाहाम थासारियाव फैनो हायाखैमोन लीलावती दैमारिया। बेरामजों नाख्रेबजानानै गोबाव समनिफ्रायनो सिखारनो हाया जाना दंमोन लीलावती दैमारिया। आरो बेबायदिनो फैयै फैयै दिनै जोबथा हां बोबाय। मख'नो गोनांदि लीलावती दैमारिनि फिसाय सनातन बसुमतारियाबो माखासे दान सिगां जिउ गोमालांबाय। बेजोंनो लोगोसे आरोबाव नायल' जाल' सासेल' फिसालायाबो गोबाव बोसोर दासिमबो बेरामाव गोग्लैनानै दं। थारैनो जोबोद दुखुनांथाव।
बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां अदालगुरि जिल्ला रौतायाव थानाय ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज शोरूमआ लाबोदों नोंथांनो खालि फुजानि दामाका स्पेशल अफार खेबसेनो रां होना बायथारनायजों लोगोसे बेयाव फाइनान्सनि सुबिदाखौबो लानो हागोन खोब खम बेसेनाव एबा 15,000 डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकखौ लानो हागोन गोबांथार फोरमानलाइ होनांगौनि गोनांथि गैया बाइकजों लोगोसेनो फुजानि गोबांथार गिफ्टबो मोननो हागोन गिफ्टआव थागोन हेलमेट गंसे 3 लिटार पेट्रल आरो मोनसे गोसो बोगथाबनो हानाय अनथोब बे स्पेशल अफारा 24 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम सोलिगोन